नोंसोरो बेनि सिगांनि पार्टखौ नायाखैबा सिगांनि पार्टखौ नायनानै लाग्रोदो नङाबा नोंसोरो स्ट'रिखौ बुजिनायाव एसे गोब्राब मोनगोन बेनिखायनो नोंसोरो बेनि जा जथ' सिगांनि पार्ट दङ बेखौ नायनानै लादो लिंकआ डिसक्रिपसनाव दङ गासिबो पार्टनि लिंकआ दानिया जोङो डाइरेक्ट गोदान भिडिअनिफ्राय स्टार्ट जागायगोन दे रेकेप खालामबाय थाला भिडिअनि स्टार्टिंआव जोंनो दिन्थिनाय जायोदि सावसेना दाबो हाग्राबारियाव गावनि दावबायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थादों आरो बियो बुङोदि आं आरो जाव लिंगार सानैबो बेयाव थाबथानानै दं आरो सायाव बे आइलेन्डआ जोबोद गिथाव बाथाव बेयाव एनसेन्ट लेजेन्डारि मन्स्टारफोर दङ आं सानोदि जानो हागौ जोंनि लोगोआव फैफानाय बे गडेसआबो बेयाव फैदों नाथाय बियो बबे जायगायाव दं बेखौ आं मिथिया आरो जों बेखौ दाबो नुवाखैनो नाथाय जायखिजाया जा आं बेखौ जेरैखि जायाबाबो नागिरनांगोन मानोना जोंनि गिदिंलांफिननायनि मोनसेल' राहाया बिसो एसे बुंनायनि उनाव जोंनो दिन्थिनाय जायोदि बेयाव सासे वरियरआ एरसोना दंमोन जायनि आखायाव मोनसे जोबोद गिथाव बाथाव देगार दङमोन बियो जेब्ला गावनि गिथाव बाथाव देगारखौ खुबैहरो सावसेना बेखौ मिथियो आरो बियो बे देगारनिफ्राय गावखौ रैखा खालामो नाथाय सावसेना नुयोदि गुबुन दिगनिफ्रायबो मोननै देगार फैबाय थादों बियो बेनिफ्राय गावखौनो रैखा खालामनो थाखाय बेनिफ्राय खारलाङो आरो बेनि उनाव जोंनो दिन्थिनाय जायोदि बे वरियर्सफोरा बिनि सिगाङाव फैयो बेखौ बुङोदि मा जादों नोंखौ एसे गिखांनाय बादि नुदों नाथाय सावसेना बिसोरखौ बुङोदि नोंसोर रोखा इमर्टेल वर्ल्डनि मानसिफोर जागोन नाथाय आंथ' नोंसोरनि जेबो गाज्रि खालामाखै अब्ला नोंसोर मानो आंनि एगेन्स्टआव बेफोरखौ खालामबाय थादों बेखौ खोनानानै बिसोर मिनिनो हमो आरो बुङोदि नों बेबादि मोदाफा बादि बाथ्रा बुंगोन जों सानाखैमोन आसोलाव जोंनि मास्टारा नोंनि सायाव एसे बारा आसा लाखिदोंमोन बेखायनो बियो नोंखौ हमनो थाखाय जों साथाम मानसिफोरखौ थिनहरदों नाथाय नोंथ' बेयाव सिगाङावनो जेननाय लाबाय नाथाय सावसेना बुङोदि आंनो बुंदि नोंसोरनि मास्टारा सोर आंहा फुरा फोथायनाय दंदि आंनि नोंसोरनि मास्टारजों जेबो सुथुर गैया नाथाय बे वरियर्सआ बिखौ बुङोदि नों जुदि सैथोआवनो जोंनि मास्टारनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों अब्ला जोंजों लोगोसे फै बेखौ बुंनाय लोगो लोगोनो बिसोर गावनि सर्ट लानानै बिनि सायाव गाग्लोबनो हमो आरो जों नुयोदि सावसेना बिसोरनि आटेक खालामनायनि सिगाङावनो सावसेना मेगन मोख्रेबनायजों समान बिनिफ्राय खारलाङो आरो सासे वरियरनि उनफारसे सफैयो आरो बिनि सायाव गावनि पावारफुल डिभाइन पान्चजों आटेक खालामनानै बेखौ गोजानाव गोग्लैहोयो जायनि उनाव बियो गुबुन सासे वरियरनि फारसे थाङो आरो थांनाय लोगो लोगोनो बिनि मोखाङाव जोबोद खराय जोयो जायजों बे वरियरनि खामानियाबो बेयावनो जोबो थामथि वरियरआ जेब्ला बेखौ नुयो बियो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारनो नाजाबाय नाथाय सावसेना बेखौ खारनाय नुनानै हठातनो गावनि शटखौ बिनि फारसे खुबैहरो जाय बे वरियरनि मोखांनि खाथिजों बारलाङो आरो बियो सराव नुयोदि बिनि रिफ्लेक्सना नुजादों जायनि सायाव बियो बेयावनो थाबथायो आरो सावसेना बेयाव सफैनानै बिखौ बुङोदि एसेबो लोरोद सोरोद मावनोबो नाजानाङा नाथाय बे वरियरआ जोबोद गिखांबाय दंमोन आरो सावसेननि पावारखौ नुनानै बिनि सिगाङाव गाबनो हमो बियो बुङोदि प्लिज आंखौ निमाहा खालाम आं नोंखौ बुथारनो लुबैया जुदि नों बुङो अब्ला आं नोंनि सिगाङाव सारेन्डार खालामगोन नाथाय सावसेना बिखौ बुङोदि आंनो नोंनि मास्टारनि सोमोन्दै बुं जायनि सोमोन्दै नों एसे सिगाङाव बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे वरियरआ एसेबां गिखांबायमोनदि बियो बुङो गासैबो बुंनो थाखाय रेडि दं नाथाय आंनि जिउखौ रैखा खालाम नों मा सोंगोन आं नोंनि बे सोंनायनि फिननायखौ होगोन अब्ला सावसेना बुङो मोजां फाव बाथ्रा बुंनाया गार आरो आंनो थाबैनो नोंनि मास्टारनि सोमोन्दैया बुं बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बे वरियरआ आरो बुंफिननो हमो बियो बुङोदि जों सेंसं रियेल्म्सनिफ्राय फैदों आरो जोंनि मास्टारा गु फेमिलिनि इयं मास्टार जों बिनि लोगो लोगोनो मोनसे शिपआव बेयाव फैदोंमोन नाथाय जोंनि इयं मास्टारा बेयाव सासे जोबोद समायना हिनजावसा नुदोंमोन जाय गावखौ खुसुनि प्रिन्सेस बुङो आरो मास्टारा जेब्ला बिनि लोगोसे बाथ्रा बुंदोंमोन अब्ला बियो मिथिनो मोनबायदि बिनि नोंजों लोगोसे सुथुर दं आरो नों बेयावनो दं बेखायनो मास्टारा जोंखौ नोंखौ हमनो थाखाय बेयाव थिनहरदों जाहाथे जों नोंखौ हमनानै बे प्रिन्सेसनि सिगाङाव नोंखौ हमनानै लांनानै हैनो हायो आरो बिनि गोसोखौ आरो प्रिन्सेसनि गोसोखौ देरहानो हायो आंनि बे फान्दायनायाव जेबो सोमोन्दो गैया बेखायनो प्लिज आंखौ हगार हर आं सासे वरियर जाय अर्डारखौ फल' खालामबाय थायो अब्ला प्रिन्सेसनि बाथ्रा खोनानानै सावसेना रोखा बिसास खालामोदि बे प्रिन्सेसआ गुबुन सोरबा नङा बे जावलिंगारसो बियो सानो बे हिनजावसाया खनले खनले आंनि लामायाव फैयो आरो आंखौ बुथारनो नाजायो आं बिनि माबा सायाव मोनसे राहा बानायनांगोन नङाब्ला आं खुनसुआव माबोरै गिदिंलांफिननो हागोन मानोना बियो खनले खनले
आंखौ बुथारनो नाजाबाय थागोन आरो आं QSU वॉलआव थांफिननायनि जेबो लामा नागिरना मोननाय नङा। बेनि उनाव जोंनो प्रिन्सेसखौ दिन्थियो। बियो बे व्हाइट हर्सजों लोगोसे दंमोन आरो बेयाव जोंनो गु फेमिलिनि यं मास्टारखौबो दिन्थियो। बियो लिंगारखौ बुङो दि जुदि नों बेयाव थानो लुबैदों अब्ला बे जायगाया नोंनि थाखाय गासिबो रेडि दं। नों जेसेबां सम लुबैयो बेयाव थानो हागोन। जुदि नों बेयाव थागोन अब्ला आंबो जोबोद मोजां मोनगोन। बे जायगाया जोबोद सिरि आरो पिसफुल। आंनि साननायाव नों बेयाव थानो मोजां मोनगोन। अब्ला लिंगारा बुङो दि नुनायाव गु फेमिलिनि यं मास्टारा गोबां बाथ्रा मिथियो। बियो मिथियो दि हिनजावसाफोरखौ माबोरै फुस्लायनाय जायो। नाथाय गुबुन फारसे बे यं मास्टारा बुङो दि आरे बेबायदि जेबो नङा। बे यं मास्टारा बुङो दि नोंथाङा सैथोआवनो जोबोद मोजां गोसोनि। नोंथाङा आंखौ दैनिफ्राय बोहैनायनिफ्रायबो रैखा खालामबाय, बेखायनो नोंथाङा आंनि रैखागिरि। आं नोंथांनि थाखाय एसेबांथ' खालामनो हागोन। बेखौ बुंनायनि उनाव जों नुयोदि सासे वारियरआ बेयाव बेसेन गोसा मुवा लानानै फैयो जायखौ ट्रेजार होनोलै, जाय मोनसे बिबार बादि नुजादोंमोन। आरो बे यं मास्टारा बे ट्रेजारखौ दिहुननानै प्रिन्सेसखौ दिन्थियो दि आरो बुङो दि बियो जोंनि गु फेमिलिनि मोनसे एनसेस्टराल ट्रेजार, माने गावसिनि गोदो गोदायनिनो एकदम बेसेन गोसा मुवा आरो बियो। बेखौ गोबां बोसोर सिगांनि एनशियेन्ट फिनिक्स बार्डनि एसेन्सजों बानायनाय जादों। आसा खालामो नोंथाङा बे ट्रेजारखौ मोजां मोनगोन। लोगोफोर, नोंसोरो बेयाव माखासे बाथ्राफोरखौ एसे बुजिनायाव गोब्राब मोनदों बायदि मोनदों आङो। नोंसोरो आंनि एक्सप्लेनेसनखौ नायलांबाय थाबा बुजिगोन माखौ एसेन्स होनो, माखौ मा होनो। बे ट्रेजारखौ नुनानै लिंगारा बुङो दि बेखौ नों आंनो मानो होनो लुबैदों आरो बेनि ओंथिया मा। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो बे गुफुर गरायाबो बिनि सायाव रागा जोंनो हमो। नाथाय बे यं मास्टारा बुङो दि प्रिन्सेस, नों सैथोआवनो आंखौ जोबोद गोबां हेफाजाब होबाय, बेखायनो आंनाव बेबादि जेबो गैया जायजों आं नोंनि अननायखौ सुफुंफिननो हायो। बियो जेब्ला गावनि आगानखौ सिगां फारसे बारायो अब्ला गुबुन फारसे इउनिक्रनआ रागा जोङो। नाथाय लिंगारा बेखौ सिरि खालामो आरो बुङो दि यं मास्टार, आं नोंनि काइन्डनेसखौ एक्सेप्ट खालामबाय, बेखायनो बे ट्रेजारनि जेबो गोनांथि गैया। आरो बेबायदि आं नोंखौ गोसो होनानै रैखा खालामाखै। नों बायसान्स आंनि सिगाङाव सफैदोंमोन, बेनिखायनो आं नोंखौ दैनिफ्राय दिहुनना बायरायाव लाना फैबाय। आं बेयाव जेबो ट्रेजार नागिरनो फैयाखै आरो आंनो जेबो रिवार्ड नाङा। आं नोंखौ रैखा खालामबाय, आंनि थाखाय एसेबाङानो थोजोबनाय। बेखौ खोनानानै बे सेंग्राया गावनि बे ट्रेजारखौ गावनि सार्भेन्टनो हरफिनो आरो प्रिन्सेसखौ बुङो दि नों आंखौ प्लिज गाज्रि साननाङा। आंनि जेबो गाज्रि साननाय गैया, मानोना आं जेब्लानिफ्रायनो नोंखौ बेयाव नुदों आं नुदों दि नों जोबोद दुखुनां हालोदाव दं। बेखायनो आं बे ट्रेजारनि गेजेरजों नोंनि मोखाङाव एसेल' मिनिस्लु लाबोनो लुबैदोंमोन आरो जायखिजाया नोंखौ जाय जखम खालामदोंमोन आं बेखौ हमनो थाखाय आंनि मानसिखौ थिनहरबाय आरो आं रोखा फोथायनाय दं दि बिसोर जोबोद थाब बेखौ हमना लाबोगोन। बेखौ खोनानानै लिंगारा बागदावखांनाय मोनो आरो बियो थाबैनो गावनि व्हाइट हर्सखौ बुङो दि नों थाबैनो बिनिफ्राय खारलां आरो नोङो गावनि थाखाय फिथाइ नागिर आरो जायोब्ला आंनि थाखायबो एसे लाबो। बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बे व्हाइट हर्सआ थाबैनो बेनिफ्राय खारलाङो आरो बेनि उनाव लिंगारा बुङो दि बे सेंग्राया आंनि सिगांनि सिनायनाय। बेनि उनाव जोंनो आरोबाव सावसेनखौ दिन्थियो जाय मोनसे गोजौ जायगायाव गसंना दंमोन आरो बिनि गाहायाव जोंनो दैनि सायाव बे शिप गसंनाय दिन्थियो आरो बेयाव गु फेमिलिनि मानसिफोरा गासैबो जायगायावनो गावनि केम्प्स लागायजोबदोंमोन आरो जोबोद बारा सोरांबो दंमोन। जोबोद एसे समनि सिङावनो बिसोर बे आइलेन्डआव थानो थाखाय जोबोद मोजां जायगा बानायना लायो आरो सावसेना नुयोदि बेयाव मानसिफोर दं जायफोरा नेबाय थादों। सानै नेगिरिया गावनि गेजेराव बाथ्रा बुङोदि थारैनो बे हिनजावसाया जोंनि यं मास्टारनि सायाव मा जादु खालामखो जायनि जाहोनाव बियो बे हिनजावसाखौ फल' खालामबाय थादों आरो बिनि गासैबो बाथ्रा खोनासंदों। नाथाय गुबुन सासे नेगिरिया बुङोदि जानो हागौ बियो बेखायनो बे हिनजावसानि बाथ्राखौ खोनासंदों मानोना बे हिनजावसाया नुनायाव जोबोद समायना। नाथाय गुबुन सासेया बुङोदि दानि जुगाव मोखां नुनायखौ फल' खालामनायनि सम नङा। मानसिफोरा बायरानिफ्राय माबा गुबुन आरो सिङाव गुबुन जायो। नुनायाव जानो हागौ बे हिनजावसाया इमर्टेल रियेलेम्सनि नङा, बे गुबुन माबा रियेलेम्सनिफ्राय बेयाव फैदों आरो जोंनो सावसेनखौ दिन्थियो। बियो जोबोद थाबैनो
सिगां फारसे आवगायो आरो सासे वारियरनि सायाव गाग्लोबनो थाखाय थाङो नाथाय बे वारियरआ जेब्ला उन फारसे गिदिङो अब्ला बियो बेयाव रावखौबो नुनो मोना जायनि जाउनाव बियो बुजियो दि बेयाव सोरबा नङा सोरबा दंमोन नाथाय बियो रावखौबो नुवाखै जाय जाहोनाव बियो गावनि शटखौ मियानाव सोफिनो आरो एसे समावनो सावसेना उन फारसे फैनानै बिनि सायाव गाग्लोबो आरो बिखौ बेहस खालामना होयो आरो उननि सिनाव जोंनो गुबुन सासे वारियरखौ दिन्थियो जाय गु फेमिलिनि जेनेरेलनि खाथियाव फैयो आरो बुङोदि मास्टार नाया जेयाव थाबथाबाय जों बिखौ सिखार खालामनो थाखाय जोंनि गासै पावारफुल मुलि बाहायबाय आरो आंहा रोखा फोथायनाय दं दि बियो बे शिपनि इसिङाव हाबफैबायमोन बियो बेयाव सासेबो मानसिखौ नुनो मोनाखै जाय प्रिन्सेसनि रुम बायह्रायाव नेबाय होबाय थादोंमोन बियो लासै लासै सिं फारसे आवगायो जायनि सायाव बियो जोबोद सोमोनाङो दि बेयाव सासेबो मानसियानो गैया बियो जेब्ला रुमनि पर्दाखौ बोखारो अब्ला बियो नुनो मोनोदि बेयाव जावलिंगारा उन्दुना दं बियो बिखौ बुथारनोनो नागिरदोंमोन दि नाथाय बिनि हालोदखौ नुनानै बियो थाबथायो लिंगारा माबा मोनसे मारैबा हालोदाव दंमोन नुनायाव बेबादि मोनदांदोंमोन दि जेरै बियो माबा मुवानि जाहोनाव सानाय हनाय मोनदों बिनि बे हालोदखौ नुनानै सावसिना साननो गोनां जाबाय आरो बियो बुङोदि नुनायाव बेबायदि मोनदों जेरै बियो बे मानसिफोरनि जेयाव नांबाय आरो दा बिनि गावनि जिउआनो खैफोदाव दं एसे समावनो बियो माबा मोनसे मुवानि मोनामनाय मोनो जायनि सायाव बियो उन फारसे गिदिंनानै नायो अब्ला नुनो मोनोदि बेयाव माबा मुवा दोननाय दं जायनि सिंनिफ्राय मोनसे साइकेडेलिक ड्राग्सनि स्मेल फैबाय थादों बेखौ नुनाय लोगो लोगोनो बियो गावनि सरजों बे फिसा पर्टखौ नाथाय सावसिना सानोदि बियो एसेबां पागल जाबायदि बियो गावनो गुबुन मानसिनि सिखार जाबाय नाथाय आं बिखौ थांना थानो होनो हाया मानोना बियो गुबुनखौ नुकसान खालामगोन आरो आंनाव बिनिफ्राय मोजां सम गुबुन गैया बियो बिखौ बुथारनाय समाव बुङोदि नों मा खालामदों दिनै नोंनो गावनि खामानिनि साजा मोनबाय नाथाय हरखाब बेयाव यं मास्टारा फैयो आरो बियो गाबज्रिनानै माबा बुङो बिनि लोगोसे सासे सानै सार्भेन्टफोरबो दंमोन जायजों सावसिना बिनि गारांखौ खोनानो मोनो अब्ला बियो थाबैनो लिंगारखौ बुथारनो नाजाबाय नाथाय बे यं मास्टारा गावनि माबा स्क्रल्सनि मददजों सावसेनखौ हरखाब बिनिफ्राय उन फारसे बोख्लायना होयो आरो बे यं मास्टारा सावसेनखौ बुङोदि मानो नों मा खालामखो बे हिनजावसानि लोगोसे बिसोरनि गारांखौ खोनानानै जावलिंगाराबो हसाव फैफिनो नाथाय नुनायाव बेबायदि मोनदोंमोन जेरै दासिमबो बिनि गोसोनिफ्राय बे फेनाया ओंखाराखै नाथाय सावसेनखौ बेयाव नुनाय लोगो लोगोनो बियो जोबोद सारप्राइज जायो आरो बुङो सावसेन नों बेयाव माबोरै अब्ला सावसेननि नाम खोनानानै बे यं मास्टारा बुङो मोजां अब्ला बेनो सावसेन आरो एसे समावनो बे यं मास्टारा जेब्ला बे स्मेलखौ मोनो अब्ला बुङो मोजां गथ' अब्ला नों बेयाव माबा गाज्रि साननाय लानानै फैदों नाथाय सावसेना बुङोदि आं बेयाव बे हिनजावसाखौ खालि बुथारनो थाखाय फैदों बिनि लोगोसे डेट खालामनो थाखाय नङा बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बेयाव गसंनाय जेनेरेल्सआ रागा जोंनो हमो आरो बुङो नों दाबोनो फाव बाथ्रा बुंबाय थादों बेखौ बुंनानै बियो गावनि फायार शटजों बिनि सायाव मोनसे जोबोद गोहो गोनां आटेक खालामो बेजों लोगोसे बे भिडिअआबो बेयावनो जोबो बे भिडिअनि आरोबाव मोनसे लास्ट पार्ट थाबावबायमोन बेखौबो आं बे भिडिअआवनो कमप्लिट खालामनो सानदोंमोन नाथाय आङो भइस ओभार खालामथ'नो हानाय नंला बेनि थाखायनो बे भिडिअखौ बे पार्टआवनो फोजोबनाय जाबाय आरो बे भिडिअआव मोजां सापर्ट मोनोबा नेक्स्टनिफ्राय आङो मोनसे एपिसोडखौनो फुल कमप्लिट एक्सप्लेनेसन खालामगोन जायथ' मोनसे एपिसोडानो जागोन 20 मिनिटनिफ्राय बांसिन 20 मिनिटनि खम जानाय नङा 20 मिनिटनिफ्राय बांसिन जागोन स' आसा खालामो नोंसोरो भिडिअखौ मोजां मोनबाय जागोन भिडिअखौ मोजां मोनबायबाना नोंसिनि जा जथ' लोगोफोर दङ जाथि खुरमा दं जायफोरा नायो बिसोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो नायफोरनोबो खनसे खोन्थानाय होदो जाहाथे बिसोरबो मिथिनो हायो आंनि चेनेलखौ आरो भिडिअखौ नायो स' बिदिब्ला आङो नोंसोरजों लोगो मोनफिनसिगोन गोदान भिडिअआव दिनैनि थाखाय बेनोसै थेंक्स फर वाचिं